मेन लामा कासोना कारण के मिया पंचायत इलेक्शन निजे काउंटिंग दिन जोंनिया कल्याणपुरते 5 ब्लॉक आछिनि 34 मेम्बार जों बुसावो 34 मेम्बार बुसाथानि सिनि जे काउंटिंग हलो जेबाबे बरक रेकिंग हाइके रेकिंग माने सिनि पुलिंग काउंटिंग एजेंट प्रार्थी दङ बा कैंडिडेट दङ जास्ट पुलिस सामनो बुसकाङनो ब्लॉक ऑफिसआव बिसिंगो बुई कारी वई उस्तारी वई रहमा परे बसों एसपी एसडीपीओ रिटर्निंग ऑफिसर गोबां मा डीएम बंगनि ऊपर जों बंगनो रिक्वेस्ट खायगा जे ओ बरक मासा नेतृत्वे रूपक घोष नेतृत्वे जे खाय दंमोन रूपक घोषनो नि बिरुदे एफआईआर बो खायगा किंतु बरक रूपक घोषनो आरो स्वाधीन भाबे काम खारि दरबो ब्लॉक रिटर्निंग ऑफिसर दिनी व्यक्तिगत फान खायै आरो सिनि उत्तर रामचंद्रघाट लक्ष्मी नारायणपुर आ जागानि चिनि समतलपुर आ जागानि जों कुनु बुथ मा गनिलिया गनियै न बरक कारी रहबै चिनि कैंडिडेट न बुखा ते चिनि एजेंट न बुखा जों ताक बिसानाय जे रूपक घोषनो एनी हाउ एटाक माने एरेस्ट खाया इंगाय बिनि बिरुदे जों एफआईआर रिजेक्ट एरेस्ट खायखाय जों लामाया कारनाय ते कायसासिनि रि काउंटिं सानो जों जे दुईटा पंचायत लक्ष्मी नारायणपुर बाय उत्तर रामचंद्रघाट आबन बाङै जों तिनाव लामा कासो ते रूपक घोष नेतृत्व ते जों 4 जन बुंजे दङ बरनस एरेस्ट एने हाउ माखायने हिंगे जों याकरिया ताबसो जते के फायदे ना लामा कासो मजागाव ताबसो जराते के फाय गरासिनि खुवाइनि ओंसिनि बायजाल आउटपोस्ट उसी सिमिसिन आरो फायजा तिब्रामा थाबाय बीजेपी एक सिंगा टाउन बागाव हायं लायखा तिब्रामा थाबाय बीजेपी एक बरोबा राज्य सरकार से एक बोले किंतु 300 पंचायत तो जाननानै बुसालाय कक जों जाननानै बुसावो गोबां मा जागा बरक ज दं लायखा कयेकटा जागा ता खुरमा कल्याणपुर आमबास अंग कमलपुरगो किंतु जों रामचंद्रघाट 34 जागा प्रार्थी रिखा 34 जागा जों कायसा पंचायत जे खायमन दखल खायमा खामो उत्तर रामचंद्रघाट बाय समतल पदबी किंतु बरक रेकिंग खायमा गनि बथाया लाहार कासो दं ताबो मो बेलफां नेशनल हाईवे कयटा रंफाटे खाव जाखना लामा जों फुं 6टानिफ्राय गसौ